जायफ्रा जिरायदों अननानै बयबो गसंदो जोङो प्रेयार सं जों रोजाबनायसै बिनि सिगां जोङो बाइबेल सिरि फरायगोन आं खावलायबाय अननानै बयबो जों दसे गसंनि बेनिफ्राय जोङो सेमिस्टारखौ जों फरायनाय आं खावलायबाय अननानै बयबो गसंगोन बे समाव जाबाय गितफोरनि 48 नम्बर आङो सेनिफ्राय 4 सिरिसिम फरायगोन गितफोरनि 48 नम्बर आङो सेनिफ्राय 4 सिरिसिम फरायगोन बेबायदिनो फरायगोन नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो नोंसोरो सेगनिफ्राय फोरबोखौ बाख्नायदो गोजौआव थानायफ्रा बिखौ बाख्नायदो बिनि गासै आर्तफोर बिखौ बाख्नायदो बिनि गासै बिगोनफोर बिखौ बाख्नायदो सान आरो अखाफोर बिखौ बाख्नायदो आरो गासै स्रां होग्रा हाथरखिफोर बिखौ बाख्नायदो आरो नख्राङाव सायाव थानाय नखा आरो नख्रांनि सायाव थानाय दैफोर बिखौ बाख्नायदो हुकुम हमानो बेफोरो उजिबाय एसिया गावनि रावखौ फरायनाय आरो खोनासंनाय जों बयनि गोसोआव थानानैहाय बे रावनि सफलखौ लाबोगोन गोसोआव जोङो आरज मेथाइजों खनगोन जोङो इसोरनि होनाय गारांफोरजों जों इसोरनि मुङै जों मेथाइ रोजाबनानै जों इसोरखौ जोङो बाख्नायबाय फैयो जों बे समाव जों बयबो इसोरनि खाथियाव फैदों खिन्थु जों मानसि जानायखाय जों इसोरनि देखआव जोंनि साननाय हनायफोरजों जोंनि मेगननि नोजोरजों जोंनि मावनाय दांनायफोरजों जों बे इसोरनियाव जों गोबां गोरोन्थि मावो जों पाप मावो आरो जों बेखौ जों दुखु होयो बेनिखायनो फै जों बे मेथाइनि गेजेरजों जोंनि जिबनफोरखौ जों इसोरनो गथायो जोंनि गासै पापफोरखौ जुदि इसोरा क्षमा खालामो बेनि थाखाय जोङो बे इसोरखौ जों बे मेथाइ रोजाबनानै आरज मेथाइनि गेजेरजों जों इसोरफोरनाव जों गावखौ गथायगोन जों बयबो खर' गंग्लायगोन जों मेगन मेसेबगोन आरो जों बे मेथाइखौ जों आरजजों जोङो रोजाबगोन बे मेथाइआव मा बुंदों जों बेखौ जों बुजिनो नाजागोन थारैनो बे मेथाइनि गेजेरजों जोंनि गासैबो इसोरनि देखआव मावनाय पापफोरा नागारसिन
फिसाफोर जेसेबां लाइमोनफोरनि खाथियाव फैदों साफ्रोमनिबो गोसो गुदियै जोबोद नाजावदों जोंनि गासै उदायफोरखौ नागारनानै फोरबो संसारजों गोरोबफालासिनो नोंजों जेब्लाबो नांथाबना थानो हानाय बे जोंनायाव आर'ज गाबदों जोंनि जिबनखौ नोंनि आखायाव जों गथायदों Lord Jesus
पजिटिभ खालामनानै जों जिबनखौ जोंनि लाइमोनफोरनि जिबनखौ सोरजिगिरि आफा इसोर जोंनि खाथियाव फैनानै जोंनि जिबनफोरखौ जों नायखौ Thank you, Jesus. नोंनि खाथियाव गावखौ गथायनानै जेब्लायबो नोंनि साबारि सलायनो हानाय साफ्रोमबो लाइमोननि फिसाफोरनि जिबनाव गिदिर सोमोनांथाव आशीर्बादखौ होबाय बेनि थाखाय जोंखौ हामबाय होनायजों बे गासै आरज जोंनि सासेल' बासायग्रा नासुरते जिसुनि मुङै आमेन हामबाय होननानै बयबो जिरायदो बयबो जिरायगोन लाखिबायना